खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। बे खेबाव बिटिसिआव बिपिएफआ हारसिङैनो सोरखार दागोन। हाग्रामा महिलारि। बे खेबाव जोंनि सोरखारा फैगासिनो। बिटिसिआव सोरखारा बे खेबाव बिपिएफनि जागोन। जों मोन 20नि बांसिन मासि मोनगोन। आं बांसिन मासि मोनगोन नाथाय अनजिमा मोननाय नङा। नङाब्ला बिजेपि इउपिपिएल कंग्रेसआ गिगोन। बे बिबुंथिखौ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया खालामदों। बुधबारखालि हाग्रामा महिलारिया हेलिकप्टार लानानै उदालगुरि सौहैदों। बेनि उनाव फुंनि 12:20 रिंगासो समनिफ्राय बिथाङा उदालगुरि सहरनि गेजेराव थानाय आदाम रेस्टुरेन्टआव सौहैयो आरो बिपिएफनि बिसायख'थि खान्थि बानायग्रा आफादनि मेलाव बाहागो लायो। उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव महिलारिया बुङो, दिनै उदालगुरियाव बिपिएफनि बिसायख'थि खान्थि बानायग्रा आफादनि मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। बिपिएफ दोलोनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नैथि बिजाथिनि फारिलाइखौ 30 आगस्तनि गेजेराव फोसावनाय जागोन। बे मेलाव थिरांथा लानाय जादों। मोन 22 गौथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ सिगांनो फोसावखाबाय आरो मोन 18 गौथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरखौ थाबैनो फोसावनाय जागोन। बेबादिनो मोनफ्रोमबो बियाबनि थाखाय सासे बिसायख'थि नायदिंगिरि थिसननाय जागोन। बे नायदिंगिरिफोरा मुं थिसनखांनायनि उनाव नंगुबै बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनाव सांग्राङै खामानि मावजेनगोन। बेबायदिनो महिलारिया बुंदों, जाय सानखालि बिपिएफनि मिरु बिसायख'थि सामलायग्रा आफाद दानाय जागोन, बै सानखालि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ फोसावनाय जागोन। बे इस्ताहारजोंनो बिपिएफ दोलोआ रायजो राजानि जानानै मा खामानि मावगोन एबा रायजो राजाफोरा जोंनो मा गोसोखांलाय होदों बेखौ फोसावनानै बांसिन रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावगोन। बेबायदिनो मुं थिसननो थाखाय गोबां सम दं। महिलारिया बुंदों दि बिजाथिफोरनि मुं फोसावनायनि उनाव बिजाथिफोरा 2 सेप्तेम्बरनि सिगां गावसोरनि मुं थिसनगोन। हेलिकप्टारखौ मुंख'नानै बिथाङा बुंदों, आं सिगाङावबो हेलिकप्टारजों रायज्लायखांबाय। आं दिनै बुंनो हाया दि आं बबे अक्ट'आव आंनि नमिनेशन दाखिल खालामगोन। बेखौ कक्राझार जिल्ला कमिटिआ थिरांथा लागोन। जेब्लानो आं गनायथि होगोन आं बेखौ मावगोन। गुबुन मोनसे रायखांनायनि बाथ्रा मुंख'नानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोनि प्रमद बर', इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारिखौ साबायखर बावो आरो बुङो दि बिपिएफआ जायखौ मावनो हायाखै बेखौ इउपिपिएल दोलोआ मावदों। बिपिएफआ जोंखौ गद्दार बानायग्रा चन्दन ब्रह्मखौ साजा होनांगौमोन। नाथाय इउपिपिएलआ चन्दनखौ बिसायख'थिनि टिकेट होनानै साजा होबाय। आं गोबां गोजोन मोनबाय। बिदि खामानिनि थाखाय जों इउपिपिएलखौ सलाम खालामनो हाया नामा? बेनि उनाव बिसोरो काम्पा बरगयारिनो रोखोमसे साजा होगोन, जायनि थाखाय आं आरोबाव इउपिपिएलनि दैदेननायखौ साबायखर बावनो लुबैदों। आक्रासुनि मिरु गाहाय बोसोनगिरि अतुल बर्मनजों लोगोसे बिपिएफनि गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव सा 40निबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफआव हाबफैयो होनना खौराङाव बिथाङा फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे मेलाव एमएलए चरण बर', दुर्गादास बर', काउन्सिलर प्रेस मुसाहारि, बारग' मन्थ्रि हिरन दैमारि आरो बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ। चिरांनि खाग्राबारियाव ओइचपिसिएलनि लुबाय थानाय मावथांखि थावनियाव सुबुंफोरा हेंथा सोमावसारदों। चिरां जिल्लानि बासुगाव सोहोरनि साखाथियाव थानाय खाग्राबारि खामारदांगा गामियाव ओइचपिसिएल लुबाय थानाय मावथांखि थावनियाव जायगानि सुबुंफोरा हिन्दुस्तानी पेट्रलियाम कर्परेशन लिमिटेडनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। सोमावसारग्रा खाग्राबारि आरो खामारदांगा गामियारिफोरा अजद होदों दि हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेशन लिमिटेडनि हायुङारि कम्पानिया गावसोरनि पेट्रलियाम थाव आरो संग्रा गेस दोनथुमग्रा प्लान्ट लुगासिनो दं। नाथाय हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेशन लिमिटेडनि बिबानगिरिफोरा खाग्राबारि आरो खामारदांगा गामिनिफ्राय बोहैलांनाय गासैबो नालाफोरखौ होथेदों।
जायनि जाउनाव एसेल' अखा हायोब्लाबो गामिफोरा थाजिम बानायनाय दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। मावथांखिनि गाहाय बाहागोआव थानाय फोथारफोराव दै जगायग्रा नालाफोरखौ होथेनाय जादों। गामिनि सुबुंफोरा स्पेसियेल बिबानगिरिफोरनो बे नालाफोरखौ बन्द' खालामनायनि उनाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि सोमोन्दै लिरनानै फोरमायदोंमोन। बै समसिम गाग्लोबजाग्रा गामियारिफोरजों स्पेसियेल बिबानगिरिफोरनि मोनसे सावरायमेल खुंनाय जादों। नाथाय मिथिनो मोनै जाहोनफोरनि थाखाय स्पेसियेल बिबानगिरिफोरा गामियारिफोरनि असुबिदाखौ नेवसिगारदों। गंथाम गामिनि गोबां हौवा हिन्जावफोरा मैया हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेसन लिमिटेडनि लुबाय थानाय मावथांखिनि नं 1 आरो 2 हाबग्रा दरखंनि मोखाङाव गसंदों आरो 2 घन्टा हेंथा दिन्थिफुंदों। गामियारिफोरनि हेंथा दिन्थिफुंनाय समाव लुनाय खामानियाव नांथाबना थानाय मावसाफोरा बिसोरखौ मावथांखियाव हाबनायनिफ्राय होबथादोंमोन, जायनि जाहोनाव बे मावथांखिनि लुनाया 2 घन्टानि थाखाय थाबथायो। सोमावसारग्रा गामियारिफोरा बुङो दि जों बिसोरनो जोंनि ओनसोलाव बे स्पेसियेल मावथांखिखौ लुनो थाखाय जोंनि आबादारि हाखौ होदों। जों स्पेसियेलनि बे मावथांखिखौ बरायबाय, नाथाय जेब्लासिम लुनायनि खामानिया जागायजेनो जोंनि नालाफोरा थाथ'आ आरो गोख्रैथिया सोलायोब्लाबो सिवेजखौ लुनो हायो। नाथाय स्पेसियेल बिबानगिरिफोरा जोंनि दाबिफोरनि सायाव जेबो गोसो होआखै, जायनि जाहोनाव जों दिनै हेंथा सोमावसारनो गोनां जादों। दिनैनि सोमावसारनायनि उनावबो जुदि स्पेसियेल बिबानगिरिफोरा जोंनि दाबिफोरखौ आबुं खालामाब्ला अब्ला जों गोलाव समनि थाखाय हेंथा दिन्थिफुंनो गोनां जागोन। थामथि खौराङाव दङ अमित शाहआ जागायबाय 2 साननि आसाम दावबायनाय। बिजेपि क'र मिटिं आरो पन्चायत सायाव बाहागो लागोन। अमित शाहआ आसामाव साननैनि थाखाय दावबायनायखौ जागायजेनो मानोना बिजेपिआ 2026 मायथाइयाव बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों। 2026 मायथाइयाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानायनि थांखिजों राजखान्थियारि आरो मावख'आरि हाबाफारिफोरजों बुंफबनाय मोनसे दावबायनायनि थाखाय मिरु नखर मन्थ्रिया बृहस्पतिबाराव आसामाव फैदों। गुवाहाटी सौहैनायनि दान्दिसे उनावनो शाहआ पार्टीनि गाहाय मावख'आव बिजेपि क'र कमिटिनि मेलखौ दैदेनदों आरो सोद्रोमाफोरजों मोनानि ओंखाम जादों। बे जथुम्मायाव बिसायख'थिनि मावखान्थि आरो गोनांथार आफादारि आयदाफोरनि सायाव नोजोर होनाय जादों। सौहैनायनि सिगां शाहआ एक्सआव पस्ट खालामदों दि बिथाङा हायुंआरि साइबार फरेनसिक लेबरेटरिखौ बेखेवगोन, एनडिए पन्चायत जथुम्मायाव बिबुंथि होगोन आरो बारग' गिबि मन्थ्रि गलाब बरबरानि जोनोम 100 फालिथायाव बाहागो लागोन। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शाहखौ बरायनानै बुंदों दि आसामआ बिथांनि दावबायनायनि थाखाय आबुङै थियारि आरो बिथांनि दैदेननायाव रायजोआव गोजोन आरो जौगानायनि थाखाय मान होयो। दिनै सुक्रुबाराव शाहआ राजभवननि गोदान ब्रह्मपुत्र गांखंखौ बेखेवगोन, आइटिबिपि, एसएसबि आरो आसाम राइफल्स मावथांखिफोरखौ जागायगोन, ज्योति बिष्णु हारिमुआरि न'खौ बिजिरगोन आरो गोदान दिल्ली थांफिननायनि सिगां बरबरानि 100 बोसोरारि हाबाफारियाव बाहागो लागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि माइरं, औवा, हाइजें आरो हालदैखौ मोनसे गोदान बुजिलायनाय गोरोबथानि जोहै मुलुगनां गोसारहोनो थाखाय थियारि खालामनाय जादों। आसामाव समबाय सेक्टरखौ बांहोनो आरो मुलुगनां थाखोआव गावनि आबादारि दिहुनथायफोरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान लानायाव आसाम रायजो समबाय आफाद (एएससिअएफ) आरो नेशनेल कअपारेटिभ एक्सपार्ट लिमिटेड (एनसिइएल) आ बृहस्पतिबाराव मोनसे बुजिलायनाय गोरोबथायाव सागान होयो। बे गोरोबथाया आसामनि रुजुजायै दिहुनथायफोर जेरै माइ, जाग्रा औवा, हाइजें आरो हालदैखौ दैथायहरनो थाखाय मोनसे गोख्रों खान्थि बानायगोन, जायजों आबादारिफोर आरो समबाय आफादफोरनि थाखाय गोदान हाथाइ बेखेवगोन। बेयाव आसामनि आबाद दैथायहरनाय गोहोखौ बांहोनो थाखाय ब्रान्ड दानाय, मार्केटिं आरो दैथायहरनाय हेफाजाब दं। मोनसे गाहाय नोजोरआ गुदि थाखोनि हानजाफोर जेरै हेफाजाबारि आफादफोर, आबादारि दिहुनग्रा कम्पानिफोर आरो क्लास्टार थाखोनि जथाय आफादफोरखौ गोहो होनाय, जाय आबादारिफोरखौ बेसेन फारियाव बिगोमा जानायखौ रोखा खालामनाय। बे हाबाफारिया सहकार आरो समृद्धिनि नोजोरखौ मदद होयो आरो बेनि थांखिया आबादारिफोरनि आयखौ बांहोनायजों लोगोसे खौसेयै जौगानायखौ बांहोनाय। बाथि खौराङाव दङ पर्बतझरायाव सिग्रोमनायाव गिदिर बाइक खावनाय रेकेटखौ हमदों, सा 6 सिखाव हमजादों। पर्बतझरानि बग्रिबारि पुलिसआ फिन खेबसेबाव गिदिर बाइक खावनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों। पुलिसआ मोनसे जर'खा अपारेसनाव मोन 6 खावनाय बाइकजों लोगोसे सा 6 सिखावफोरखौ हमदों।
हमजानाय सिखावफोरा जाबाय बिलासिपारानि हासिनुर इस्लाम, गफार आली आरो मजमुल हक, बान्दिहानानि माजर आलगर बाबर आली, गौरीपुरनि देबतर रायपुरनि मसा आली आरो बांदिहानायाव दिमाटलानि साहा आलम। रायखांनो गोनांदि थांनाय रबिबारावबो बग्रिबारि पुलिसआ मोनसे जर'खा अपारेशनाव गंस्नि खावनाय बाइकजों लोगोसे सा9 सुबुंफोरखौ खादोंमोन। बेबायदियैनो साननैसोनि गेजेरावनो फिन खेबसेबाव गिदिर बाइक खावनायनि फारिखौ फोजोबस्रांनाया ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सानसननाय सोमजिहोदों। पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय बांसिन खौरां मोननो थाखाय माराथन सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों।